मनाफोरा मनाया देखायलाय बाजारनिफ्राय मा मा लाबोगोन? नै। मा मा लाबोगोनलाय? मा मना लानानै खरसा खालामो फैबा मा मा मोनो नायनोसै मना बुंजासिमल' लाङो बारा गोबां लाङा। दिखोनो हागोन दा मना बुंजासे लाबोबा? बारा गोबां लांखाया। लामायानो अन्थाइ गोजा आरो जों बिराद खस्थ' थाबायनो मेंलायलायनाय मोनबाय आं हाराव हाथाव हाराव हाथावनो। गारिबो गैजायाना दासिमबो गारि बायनोनो हाया गलाम जिबन आरो माथो बुंबावनो जिबनाव जों मालानि समाव माला मोजां जागोन बेखौ मिथिला आरो दा मावै मावै मावनानै थाखा फैसा गैया थाबायनांगौ जायो उफाय गैया। थाब थाब लादे मोजां मानसि मैथाखौ मोननै लानोसै। औ ना मोनसे। मोननै लादो गायजागोनबो ना गायजागोनबो। बेखौ लानो हा? बे मैसुंखा नै मैगं दा मा मा बे मैथा बांगाला नैबे मैसुंखा ना हा बेखौ लायो मैसुंखा दा बे जौ नालाय जानाय बायदिया बे जौ सिनामनानिफ्राय लाबोनाय बायदिया हा बेखौ लानोसै मोनसे जाखांबाय ना जोंहा। अमा बेदरजों गोथाव जायो आरो बेयो जों मैसुं बेखौ लानो नागिरदों। केजि माबा गोथाव जायो ओमफ्राय।